खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 31 जानुवारि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। वृष राशि, देहायाव जानाय बेराम आजारफ्रा जोबस्रांलांगोन, देहाखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। मिथुन राशि, नोंथाङा जोबोद गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोखौ जोबोरैनो गिखांनाय मोनगोन। कर्कट राशि, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम जागोन, देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ। सिंह राशि, लोगोथिनि गेजेराव जानाय दावरावा जोबस्रांगोन, लोगोथिनि सोमोन्दोआ गोरा जागोन। कन्या राशि, सोरखौबा हास्थायखुमाना थानाय दंब्ला मोनफुंगोन, साननायफ्रा जाफुंनो हागौ। तुला राशि, बायदि हाबा मावनो खाबु मोननो हागौ, दसेबो जिरायना थानो सम मोननाय नङा। वृश्चिक राशि, सानस्लाबनो हायियावनो माबा मोनसे खोमाना लालांनो हागौ, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि, न'खरनि थुलुंगाखांनायाव गोसोआव बोलो फैगोन, थांखिया जाफुंसारगोन। मकर राशि, सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। कुम्भ राशि, साननाय बादि खामानिखौ मावफुंनो हागोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। मीन राशि, नोंथांनि थाखाय गाज्रि सान जागोन, मोनफ्रोम खामानियावनो हेंथा सोमजिनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलायनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। Denmark, Italy, South Korea, Japan, Estonia, Nepal, Bhutan गासै मोन 8 हादरनिफ्राय सा 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।